everyone, welcome back to my YouTube channel. आंनि YouTube channel आव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय जासिहरबाय। दा आं थांनो नागिरदों बालिगरायाव। जोंहानि न' खाथि बालिगरा 1 नम्बराव दिरुं बोलायनाय खेला होदोंनो। खारनायबो खेला होखांबाय, बेयो जोबखांबाय। ओमफ्राय गथ'फोरनि गेलेनायबो, ओमफ्राय दा दिरुं बोलायनायखौ नायनो थांनो नागिरदों आङो। बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो। दिनै 15 आगस्टआव भारत उदांस्रि सानाव माने दिनै गेलेनाय होदो आरोना। आङो सिमेन्ट-सापराव थांदियासै नबजितखौ नायनो। एबार नै जागायजोब्बाय। एबार फार्स्टनिफ्राय देखायलांसै आइजो माहारिनि दिरुं बोनायखौ नोंथांमोननो बालिगरा 1 नम्बरनि आरो 3 नम्बरनि ज' जानानै। नै नायग्राफ्रा ओइ बोग्राफ्रा एखे ओइसाबो खावसे थानांगौमोन आरो सासेसो, होमबाबो थानाङाहाय। नै बोख्लायगासिनो नै होथार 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 ओं जारलासै गाइस। एसे गेजु जाबाय माने दिरुं बोनाया। जोमाय जोमाय नोंगोथ' आरोना। ओं नोंगो नोंगो। नै इथिंजायनि टिमा ओरैबायदि, बिसोरनि टिमा ए ना बि? नोंसोरनि टिमा ए नि टिमा डेन्जार खाट्रा खाट्रा। बिनि टिमखौ सेस फेजेनजोब्बाय। नै लोगोफोर डेन्जार हायो। माने मोजां नाय दे। ओरै फैबाव एसे सोखर गोसोम। रेडि मोजां साबैसे इसा बोथार एखे बोबाथाय बोलांखाथार। लागाव सिखार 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 बि ग्रुपआ द्र जाजोब्बाय माने। ग्रुप बि ग्रुप ना द्र जाजोब्बाय। दा जेनजोब्बाय माने। एबार फाइनेल। मोजां दै, मोजां मोजां गेले। मोजांबो मोजांबो। द्र जाबाय सानैबो मोननैबो। मोनफोलौ होदा बो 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 बोलां गैला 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 गैला। देराबाय सेस गैला।
से बोरो नायनि आखाइखो नायनि आखाइया बोरो जाखो ए सरिनि गोजा नै गाइस दोला जोब्बाय जोंना बिब'निया नै बाजैया गेलेयोना गेलेया मानो इन्थोन जाहैदो होमबाबो आरो दा हांसोनि माबा ओं देरहाबाथाय एसे माबा जायो माने ओं गिनाय जादो दा ओं होमबाबो नाजादो आरो नाजानांसिगोन देरहानायासो माबा गिदिर नालाय ना देरहानाय आरो दाउ बेदर मोनजानाय सेरेबजों लोंनायलाय सेरेबजों जुमायजों लोंनाय ओं दे एबार बाजै मोननि टिम एबार नाय जागोन ना जायाखै देदो नायनोसै जाबाय नोंसोर साबा जाबाय देन्था देन्था गाइस एबार निउ ग्रुपनि जागायलायबाय ए नाबि मा टिम आलारि टिम ओमफ्राय बिसिना आंगनबादि आलारि टिम नै बिथिंजायनिया आलारि टिमा देरायोना आंगनबादिया टिमा देरायो नायनोसै एबार नोंथांमोनाबो नायलांबाय था इन्जय खालामलांफाबाय था थिगैनो दं मानसिफ्रा थिगैनो लागा अरे खाथियाव फै बो इथिंजायबो हाया बो गोलैगुलायबाय गैला देरहासिगोन देरहाबाय आंगनबादि ग्रुपआ दा देरहाग्रोबाय आलारिया नै बिथिंजायनि आलारिया जेनबाय नामाथ' मोजां लादोंमोन आलारि ग्रुपआ नाथाय आंगनबादिया देरहाबाय जेननानै बोरै मोनदो आलारि पार्टिक आखाइया सेस गैला बेस्राफोरना एबार खनसेबा दुलुनजोबसिगोन सेस रेडि जाजोब्बाय आलारि पार्टिका बोनो हागासिनो बोनो हादों दासो सासेया गोलैबायना आरो बिथिंजा सेस आलारि पार्टिया जेनबाय बैथिया देरहाबाय आंगनबादि पार्टी
देराबाय होनलाय आलारि पार्टि जेनबाय दाना आंगनबादि पार्टिजों माजों एबार महिमा पार्टिजों महिमा गैखाया आंगनबादि क्लाब आरो महिमा क्लाब आं सोंहरगोन दै आं खनथाम सुगोन लेफारिखौ बिसखौबो रेडि बिसखौबो रेडि जैनिबो सुबाय होमबासो बोनाय गामबोलाय मोजां मोजां होदो बोनाया बो एसेल' देराबाय आतंकवादी ग्रुपा देराबाय गाइस देराबाय गुरु मा लाबोखो हे दैया गिलासा मा ग्रुपा देराखो मा ग्रुपा आंगनबादिया ए ओमफ्राय महिमा पार्टिया जेनबाय आंगनबादि देरबाय ओं अब्लाबो सेकेन्डआव मोनबाय आंगनबादि देरहाबाय महिमा क्लाबा दा देरहानायनि मा होगोन दा देरहानायनि हांसो ओमफ्राय जेननायनि दाउ जेननायनि दाउ बा बरियासो देरहानानै हांसो ओमफ्राय खारनाय बादायलायनायाव हरलेक्स सिम्फु साबोन ए दाहायसो ना रानखाजोब्बाय रानाखै दा लायगोनसो एसे लोंसे हरदो लोंनोसै लोंनानै थांग्रोनोसै आङो गाइसनो एसे लोंबाय आंहा स्प्राइट लोंनोसै नै स्प्राइटनि सेलायलायनाय दावहा जागासिनो स्प्राइट सेलायगासिनो लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअआ एसेयावनो फोजोबबाय स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनबायबा लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट हरनो दाबाव आरो बेल आइकनखौ थुनो दाबाव बाय बाय